हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो फिन बरायनाय जाबाय। नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ भिडिअआ मा टपिकनि सायाव जागोन। दिनैनि भिडिअआ जागोन फट' एडिट खालामनाय आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। फट' एडिट खालामनो थाखाय जोंनो गिबियावनो नांगोन लाइटरुम एप ओमफ्राय फिल्ट्रा एप आरोना। बिसोर मोननैखौ जेनेबा प्ले स्ट'राव मोनो आरोना। प्ले स्ट'राव मोनबाबो माने जों माबा बायनांगोनसो आरोना, जेनेबा फैसा होनानैसो बायनांगोन आरोना। जुदि नोंथांमोना फैसा होनानै बायनो बादोंबा जेनेबा क्रमआव हाबदो, क्रमआव हाबनानै लाइटरुम एफके मड सार्च खालामदो होनबानो मोनगोन आरोना। नैबे मोनसेखौबो मोनगोन आरोना, एफके मड होनानै सार्च खालामबानो फिल्ट्राखौ। नोंथांमोना जुदि नागिरनानै लानो रोङाब्ला आरोना, आं भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होगोन। नोंथांमोना लिंकआव थुनानै जेनेबा डाउनलड खालामना लाबानो जाबाय आरोना। दानिया आं भिडिअ एडिट भिडिअथ' नङा, फट' एडिट खालामनायखौ जागायनोसै आरोना। गिबियावनो आङो लाइटरुमाव थांगोनसै आरोना। लडिं जागासिनो। बिनि उनाव आं मोनसे फट' लागोन आरोना। नैबे प्लास आइकनखौ नुदोंना, बे प्लास आइकनाव थुदो। ओमफ्राय बिनि उनावहाय आं नैबे मोनसे फट'खौ लानोसै आरोना। बेयाव थुनानै नैबे एडखौ नुदोंना, एडआव थुबाय आरोना। ओमफ्राय एडआव थुनाय लोगो लोगो नैबेयाव फैयो आरोना, अल फट'सआव। आं नैबेखौ लानोसै आरोना, नैबेनोमोन आरोना। बेयाव फट'आव थुदो। बेथ' जाबायना, फट'खौ आं लाबायना। ओमफ्राय आङो बेक थुनोसै आरोना। बेक थुनानै नैबे फिल्ट्रा एपआव हाबहैनोसै आरोना। लडिं जागोन आरोना। Get started. बिदि गोनांखौ मोननाय नङा आरोना। नैबे टपि साइज जेनेबा प्रमट आरोना, बेखौ मोननाय नङा आरोना। बिदि जेनेबा बिदि गैयिखौसो मोनगोन आरोना। नैबे टपि बायदि नुदोंना, बेयाव गैया बुंबा बेखौ मोनगोन आरोना। बिदि टपि गोनांखौ मोना आरोना। आङो जायखिजाया मोनसे लानोसै आरोना। आं नै फिल्ट्रा एपआव हाबनानै आं नै दा बेखौ डाउनलड खालामसै आरोना। आं बेखौ डाउनलड खालामसै आरोना। नैबे डाउनलड प्रेजेसआव थुदो। डाउनलड जागासिनो। ओमफ्राय डाइरेक्ट लाइटरुमाव एड जाहैबाय आरोना बेयो। आं ओमफ्राय दा बेक थुनोसै आरोना। बेक थुनानै लाइटरुमाव फिन हाबहैफिनसै आरोना आङो। बिनि उनाव नैबे अल फट'सआव नुदोंना, अल फट'सआव थुदो। ओमफ्राय थुनानै नैबे आं दानि डाउनलड खालामनायमोन ना, बेयाव थुदो आरोना। बेयाव थुनानै नैबे गोजौनि थ्रि डटआव थुदो आरोना। थ्रि डटआव थुनानै नैबे कपि सेटिं नुदोंना, कपि सेटिंआव थुदो। ओमफ्राय नैबे जिअ'मेट्रि बेखौबो थिक होदो। मास्किंखौबो थिक होदो, हिलखौबो थिक होदो। अनलि नैबे क्रपखौल' थिक होनाङा आरोना। ओमफ्राय गासिखौबो थिक होजोबखांनायनि उनाव नैबे राइट सिन नुदोंना, बे राइट सिनाव थुदो। होमबा कपि जाबायना। ओमफ्राय नैबेयाव बेक थुदोलाय आरोना। बेक थुनानै दहायनि जा फट' लादोंमोन बेयाव थुफिनदो आरोना। बेयाव थुनोसै आं फट'खौ। बेयाव थुनायनि उनाव नैबे थ्रि डट नुदोंना, थ्रि डटआव थुदो। थ्रि डटआव थुनायनि उनाव नैबे पेज सेटिं नुदोंना, पेज सेटिंआव थुदो। ओमफ्राय आं दानि डाउनलड खालामदोंमोनना, नैबेबायदि एप्लाइ जायो आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानो हागौ। जुदि बुजियाखै कमेन्टआव लिरनानै हर, जाहाथे आं फिन भिडिअ लाबोफिननो हायो आरोना। एफेक्टखौ एप्लाइ खालामखांनायनि उनाव आरोना, जेनेबा सेभ खालामनोबा नैबे मोनथाम माबा नुदोंना, नैबे खनायाव शेयार बायदि, बे शेयाराव थुदो। ओमफ्राय नैबे सेभ डिभाइस आरोना, सेभ डिभाइस खालामदो। होमबानो गेलारियाव डाइरेक्ट थायसिगोन आरोना, एक्सपर्ट जानानै अकेआव थुदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट, लाइक, शेयार खालामबानो जाबाय आरोना।